आयै आयै नों बबेयाव दं आंखौ नागारनानै आंनि आन्दोआव आंनि गोजानाव बेसेबा गोजानाव आयै आयै नों बबेयाव दं आंखौ नागारनानै आंनि आन्दोआव बेसे गोजानाव। बे मेथाइया नोंथांमोननि गेजेराव थाबैनो दिहुनजागोन। मेथाइनि गुबै खोथाया जाहैबाय दा जोंनि बर' समाजाव सोलिबाय थानाय मोनफ्रोमबो सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव नुबाय थानाय जाथायफोरखौ नोंथांमोना नुगासिनो दङ। सोरनिबा गथ', सोरनिबा बिसाय, सोरनिबा बिसि, न'खरनि फेमिलिखौ लानानै दुखुनि मोदै बोहैनायखौ नुनो मोनदों। बेखौनो लानानै गावनि गथ'आ गावनि बिमाखौ नागिरनाय, बबेयाव दङ नों आइयै आंखौ नागारनानै, नोङो आंखौ जोनोम होनानै बबेयाव थाखुमानानै दं। बिनि गुबै मेथाइनि जाहोना, रावा आरो बाथ्राया बेनो जागोन। थाबैनो नोंथांमोना बे मेथाइखौ खोनानो मोनगोन आरो आं थाबैनो नोंथांमोननि गेजेराव बे मेथाइखौ रिलिज खालामगोन। एसेनोसै, गोजोन्थों।